बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैनायजों लोगोसे बारग' एनडिएफबि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा मोजाङै फिन फसंथाइ मोनगोन एबा राहा जागोन होननानै मिजिं खालामनाय जादोंमोन। नाथाय सोरखारनि फारसेनिफ्राय राङारि अनसुंथाइ एबा साख्रि मोनगोननि मिजिंआ थुंगिनायनि उनाव उदालगुरि जिल्लानि बारग' एनडिएफबि बिरजों बिथाङा थांनानै थानायनि राहा महरै जिनि गला होनायनि थांखि लायो। बेबायदिनो बुधबारखालि जोबोद राङारि जेंनानि गेजेरजोंब्लाबो उदालगुरि जिल्लानि पुलिस थानानि खाथियाव थानाय फामि पेलेस हटेलनि गाहायथाराव लेडिज एन्ड किड्स फेशन स्ट'र मुंनि गंसे गोदान जिनि गलाखौ बेखेवो। बे जि गलायाव गलानि बिगुमा बिरजों बिथाङा गुबुननिख्रुइ एसेब्लाबो खम बेसेनाव मोनगोन होननानै फोरमायदों। बारग' एनडिएफबि बिरजों बिथाङा जिनि गला खुलिनायाव गोजोननाय मोननाय फोरमायनायजों लोगोसे जाफुंसारनायखौ हास्थायनानै बिथांनि बिदा सोमोन्दोनि सासे बारग' एनडिएफबि बैसार बसुमतारी बिथाङा ओरैबायदि बुङो। आंनि अरिजिनेल मुङा बैसार बसुमतारी। आङो बे बिथां दा जाय बे लेडिज एन्ड किड्स अनलाइन स्ट'र बेखौ खुलिदों आं बिनि काजिन ब्रादार जायो। आंबो सासे एक्स एनडिएफबिआनो गोदोनि, ओमफ्राय दा फंबायाबो एक्सआनो। दा बेबायदिनो जों एक्स एनडिएफबिफ्रा पिस एग्रिमेन्टनि उनावहाय जिबायदि माने सबिलम्बन जानांगौमोन बेसेबांखिनि माने गभर्नमेन्टनिफ्रायथ' फेसिलिटेट खालामनाय जायासै, रिहेबिलिट जायासै मोजाङै जानोखि दा जोंहा फंबाय बिथाङाबो बिनि उनावहाय दा बे दानि सोलिफु जिबनाव माबायदि न'खर खुंलांनो गरसे गरनै दा गावनि जि बुथुमनानै बिजनेस फिसा फिसौ जि एसे बावैसो सिगां जि गरसे गरनै माबा मोनसे मावनानै बुथुमना लानाय, दा बेजोंनो नैबे लेडिज एन्ड किड्स फेशन स्ट'रखौ खुलिदों जोंहा नैबे फामि हटेलनि गाहायाव। स' नोंथांनि चेनेलनि गेजेरजों भिउवार्सफोरखौ खावलायनो सानो जे बेयावहाय लेडिसफोरनि जाय इउथ्सफोरनि माखासे मोजां मोजां ड्रेसफोरखौ कालेक्सन लाबोगोन बिथांमोनहा बुंदों। स' फैनो हागोन। थेंक इउ।